खावला खबरफ्रा बोरै दंब्रा माथो सिरि जाजोबथारबाय गासिबो खबरानोथ'लै मेब्ला माबायदि जाबावगोनथाय जोंना माथो बोरैबा जाजोबथारबाय बोथोरफोराबो खालि अखाल' हाबाय थाग्रा जाबाय मा जाबावगोन बेबायदियाव नङालायनो खावला अखाखौथ' आरो दा बुंसै अखानि सोलाय माबा मोनसे रायलायबावदो अखायाथ' हाबायानो थाबाय बियो ओमफ्राय माथो दिनाव नोंलाय गफार फुथियाव थांदोंनो बोरैसो जाबोखो जोंफोरखौथ' खबर होखाया गावल' सिरि ब्लद थाङो आया मेब्ला खबर होगौमोनब्रा आङो ओमफ्राय बेयाव बोरैबासो जाबायना आंना गारफेनासो लिंहरला बायबायना ओमफ्राय बेयावसो थांनाय जादों आंबो थाङामोन एकदम आथुर बिथुर बोरैबा ओंखारलाबायनानैसो थांलाबायनाय जाबाय बिदिसो ओमफ्राय नोंहा गार्लफ्रेन्ड लानानै बेरायहैदों मेब्ला ओमफ्राय माथो एगजामाबोथ' मा होनो एप्रिल ना मेनि फार्स्ट मेनि 5 थारिख ना 6 थारिखनिफ्रायनो माथो बोरै जागोनब्रा है खावला बे एगजामफोरखौथ' दा रायलायसैलै आंनि सिगाङाव आंथ' मा बुंबावनो अल बेकसो आंना ए नोंनाल' अल बेक जायो आंनाबो गासिबो अल बेकब्रा 1 मार्कबो मोननाय नङा आं साबजेक्ट मोनसेयाव बिगो दा गावहाथ' सिरि फरायखुमा बावदोंसो खोमा आंसो मिथियाखै आंथ' बेरायलागासिनोसो नै दिनै हराव गपाल फुजा थांलायबाय आरो गाबोनबो लेंहरबावगोनसो खोमा बोरै जागोनथाय एगजामखौनो होगोना होलासो सानबाय आं अल बेक फैबाथ' आं लासिं जाखागोन फाग्ला नों बायदिनायसो अल बेक जायो मिथिखायो आं नोंखौ अल बेक जायो नोंना आया आंखौलाय माबा थपारसो सानखो ना माखो नोंलाय अल बेक होनदोंना फरायाखै आं दासान्दि बेरायगासिनोसो एकदम बोरै अल बेक जाया जानांगौ जाखो बोरै अल बेक जाया फरायाखै आं मोनसेबो मखासथ' गैया गोसोआवनो नै मेनि 6 थारिखनिफ्रायनो एगजामा बोरै जानांगौ जाखो बिदियावलाय गावहासो बिगुरा सिरि स्रोद फरायखुमायो मालायखौसो बुंदों माबायाव फरायखुमानाय नुलायखोब्रा नोंलाय फरायजायो नोंखि फरायजायो माथो स्रोद फरायखुमाबाय थायो नोंलाय आंलाय माथो नुबाय थाखायो हाब माला नुखो नोंलाय खावला आंखौलाय माला माबायाव फरायबाय थानाय नुखो आंखौ बुंलाय है मेब्ला नोंखौ फरायाबा मिथिखायो आं माथो गोरोंखालाय ओरैनोबा क्लासफोराव माथो सोंबालाय थाब बुंना हैलाय नोंलाय जोंफोरासो गल' थालाबायनोसै ओमफ्राय थेवबो आंना एबार नैबे एगजामाव अल बेक थाजोबखासिगोन दे आं उनावसो मोजां होफिनसै खोमालै आया नोंनाल' थायाब्रा आंनाबो अल बेक थागोन ना माखौ टेनसन लादों नोंलाय सानैजों जमा होफिनगोन जोंहा नायनोसै दा नोंना अल बेक थायोना आंना अल बेक थायो बिगुर दे होमबा मोनसे कम्पिटिसन नांनो दे जागोन ना जाया कम्पिटिसन हा कम्पिटिसन नांजागोन एगजामनि जागोन दा कम्पिटिसना हा एगजामनि जाखागोन दा औ एगजामनिखौनो बुंदोंब्रा आं एगजामनि कम्पिटिसन देलाय बुंलाय नोंनि कम्पिटिसना माबायदि जागोन जेनेबा बुंलाय नोंथ' फरायाखै बुंदों अल बेक थागोन होनदों ना नोंना जुदि अल बेक थायाबा नों आंनो चिकेन चावमिन जाहोनांगोन दे चिकेन चावमिन आदसा ओमफ्राय जुदि आंना अल बेक जायोबालाय अल बेक जायोबा आं नोंनो जाहोनोसैलायब्रा चिकेन चावमिन नोंनो जाहोनोसैलाय आं अल बेक थायोबा ओमफ्राय नोंनियालाय नोंबोथ' अल बेक थागोन होनदों नोंनिखौ औ आंनाबोथ' अल बेक थाखागोन थानायालाय आदसा दे नोंबो जुदि नोंनाबो अल बेक थायाब्ला नों आंनो आरो बेलेग जाहोबावनांगोन ओमफ्राय जुदि नोंना अल बेक थायोबा आं नोंनो जाहोगोन दे नोंलाय आंनो जाहोखानांगोन ना आंनालाय अल बेक थाखागोन गासिबो थायाबा खिन्थु नों आंनो जाहोजोबनांगोनलै मिथिबाय दे जाजोब्बाय गासिबो बुजिजोबखाबाय आं एगजामाल' फैग्रोथोंसै दा नायनोसै सोरना अल बेक थायो सोरना अल बेक थाया